जोंना बिराद मावथिखा बियो नै होखाया मोखाया मोजां दान दे आमथिसुवानि अमा अबे अमा फानलायखो माला बेनो दासो एसे साफा नुदों गैया जाथारा दिनैनि भिडिअ'आ मोनसे आलदा टाइपनि मानसिफ्रा जानायखौ बुजिनो मोनजोबगोन नायल' no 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 दा जोंना नै टिमा ओंखारहांबाय बोराय सेंग्रानि टिमा मोजाङै हमखा थिफाद टिमा जाहैबाय गस्ला गाननाया बोराय पार्टी आरो बे गस्ला गानैया सेंग्राफोरनि पार्टी आगैया Gol lu ya guys. Gabul, haji menanya sekedar, aku betul lah nau. Aku sih mencuri muka bau, berai ya.